खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि धीराज बसुमतारी इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज बादायलायनाय बे आयदायाव आंबो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय रंजुली पाटपारा दाभिमारा गामिनिफ्राय आरज बादायनो सिगांदों। बेनिनो सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज फै आफा बोराइ बाथौ। बे आरज मेथाइखौ सुजुदों मानगोनां मुस्रि लकेश्वर उजिर। दायो आं आरजखौ जागायनोसै। फै